फैलायदो न' जोंफोरो फैदो दानिया थांसै न'आव गाबोन बेरायलायसिगोन दिनै बेसेबा बेरायखाबाय थु आंबो मेंबाय थाबायनायावनो मामा र' नै फन फैदों बिबारि आब'निनो फैदों खोमा हेलौ आब' जोंफोर थांगासिनो र' टिल्लु नोङो दा मा खालामगोन माने मा जादों आंहालाय टिल्लु लैथोस्रिया नोंजों खारसनफैबाय मा लैथोस्रिया आंजों खारसनफैबाय मा बियो फैदों नामा जोंहानियाव औ फैदों दाथ' बियो थांलानो नों मा खालामगोन नोंखौ लिंहरदों बियो नों दा मा खालामगोन फैगोन ना मायो बे लैथोस्रिनिया एसेबां साहस आंजों खारसनफैदों होखारहर आब' बेखौ होखारहर आंनो बेखौ नोंसोर माथो मिन्थिखागौनो आंहा गोदान गार्लफ्रेन्ड दङ होननानै मा नोंसोरो बुजि मोना नामा होखारहर बेखौ नोङो बेफोरबायदि बुंबानो जागोन नामा आरो बियो थांखालानो नोंजोंनो थालांखासिगोननो नङाबा नों फैयाखै मानो नों फै टिल्लु बिजों नुजाहैनो बादों आं आब' बेखौ थांनो हो बियो थांबासो थांगोन आं न'आव नङाबा दानो खारखुमागोन देलाय आं आब' थांनो हो बेखौ नाङा आंनो थाङानो नों मानो बुजिया नों फै अरे आंना मोजां मोननाय दंखायोलै मा बुजिया नोंसोर रावबो नाङा आंनो लैथोस्रिखौ नाङा आब' थांनो हो ना प्लिज बे लैथोस्रिनि फारसे आंहा इसेबो फिलिंसानो गैखाला बिनि थाखाय आंनि गोसोआव जेबो गैखालायानो आब' बियो मानो बुजिया नों बेफोरबायदि बुंबानो जायाना नोंखौथ' बियो 7 बोसोर मानि मोजां मोनदोंमोन ना नोंबो मोजां मोनदोंमोन नों जुदि बेखौ गारनो सानदोंमोनबा आगोलनो गारनांगौमोन ना 7 बोसोरनि उनावसो नोङो बेफोरबायदि खालामबा जागोन नामा फै मोजाङै रायज्लाय फै थाङा आं थाङा नों फै नोंखौ नेबाय दङ बियो थाबैनो फै मोजाङै रायज्लाय फै अरे बेफोरबायदि सोरबा जबरदस्ति फैयो नामा जबरदस्ति नङा बियो बेखौ मोजां मोननायसो बुङो नोंसोरथ' मोजां मोनलायोमोन ना बिनिखायसो बियो नोंखौ नागारनो हायाखै टिल्लु नों जेखिजाया फै ओरैनोबाबो बियो थांखालानो दोन नेबाय थादों मानसिया थाबैनो फै आं फैनोबा फै दोन मा जाबावनो बे टिल्लुजोंबो आरो बे लैथोस्रियाबो मा मोनदों दे गावगायानो अननाय मोननाय नङा गोरोन्थियाथ' टिल्लुनियानो देनाय बेखौ बियो नागारनाङामोन बेफोरबायदि खालामनाङामोन दादि थेवब्लाबो टिल्लुनि नांखालायानो बा बियो बेफोरबायदि जबरदस्ति हाबा जाफैबा मा जागोन देनाय अननायानो मोननाय नङा बिसिनि संसारा मोजाङानो जानाय नङा आरो टिल्लुआ गोदान गार्लफ्रेन्डखौ लानायालाय खैदिन जाखो दे मास 4बो जायाखै खोमा सोरनिबा गोदानखौ गारबाबो जायो बे लैथोस्रिखौनो लाफिनबाबो जायो बेसेरा अन्थाव बाथावनो फाग्लि रखम जादों टिल्लुनि थाखाय थेवब्लाबो टिल्लु मानो एसेबो बुजिया थांनिर' बाहेराव नेबाय दं खोमा मा बुंखो बाजै टिल्लुआ फन हरनायमोन ना टिल्लुखौ औ हरदोंमोन ओमफ्राय मा बुंनाय फैगोन ना फैयानो बियो लैथोस्रि आं आरो मा होनना बुंबावनो फैगोन ना फैला आं मिन्थिला फैगोनबो बुङाखै फैयाबो बुङाखै ओमफ्राय नोंखौ जुदि बिनो नांखालायानोबा नोंखौ जुदि लाखिया होनना बुङोबा नों मा खालामगोन मानो लाखिया लाखिनांगोन बियो माथो नोंखौ नांलानो बिनो गोदान मोजां मोननायानो दङनो दादि नोंखौ नांखालायानो बुंदों बियो आंनिबा नोङो थांफिनदो मानोना नोंखौ लाखिया होनदों बियो जेखिजाया बाजै नोङो लिंदोंना लिङाखै टिल्लुखौ फैगोन ना फैया बियो लाखिया होनबानो जागोन नामा बियो फैनांगोन अबाव दङ बियो बियोथ' फैनो नागिराखैमोन नाथाय आङो ब्रा लिंहरदों फैगोन खोमा दे नों दसे जिरायथ'नाय आं जिराया दे बाजै बियो फैयोगौलागि आं बेफोरबायदियानो थाबाय थागोन नेबाय थागोन आं बेखौ फैथारनांगोन बियो ना अबावबासो खारखुमा लांबाय बियो आं फनखौनो हरनो होनाङामोनलै बाजै गोरोन्थि जाबाय अबावबा खारखुमासिगोनसो खोमा बियो खारखुमाया दे बियो किसमिसखौबो लांदोंना आंनि फिसाजोखौ थेवब्लाबो बेखौ दोननानै अबावबा खारखुमा लांबा मा जागोन आं फनखौनो हरनो होनाङामोन खारखुमाया खोमा दे आं लिंहरदों रायहरदों आं बेखौ फै होननानै औ बेखौ ब्रायबाबो लिंहरथार बाजै आं थांनायानो बेयो अबावबा खारखुमाबाबो आं बेयावनो थागोन बे न'आवनो थागोन आंथ' आइ आफामोननि न'आव थांखाला बेयावनो थालांगोन आङो टिल्लुआ जुदि अबावबाबो खारखुमादोंबाबो आं
बेयावनो थागोन नोंसोर नायबाय था मा टिलुआ न'आव थायाबाबो नोङो थागोन आरो बेयाव औ थांला आङो न'आव मा होननानै थांनो आङो लासिं सिंनो आरो आइमोनाथ' आंखौ लाखिखानाय नंखाला आइमोननि मान सनमान जानो गोसो गैला आङो बेनिखायनो थांला आङो जुदि बेनिफ्राय न'आव थांफिनो ना आइमोननि मान सनमाना गासैबो थांजोबगोन बेनिखायनो थाङा आङो बेयावनो थागोन बिजुलि मा जामारगोन नोङो नुदोंना टिलुआ लाखियाबाबो टिलुआ बे न'आव थायाबाबो बियो थागोननो नङा बे बिजुलिया मोनथिबायना मोनथियाखै लैथोस्रि ओंखामा जाफै खुरबाय आङो दे जाफै ओंखामा जाफैदो ए माथो रुमावबो गैया आंलाय रुमावसो दङ सानदोंमोन सगनिफ्राय फैनानै डाइरेक्ट इसिङाव हाबनानै ओंखाम संखादों आङो अबाव थांखो बिलाय मा अबावबाफोर जुमाय लोंनोसो थांबावबायलै आयौ थांमाराखैथ' बियो माथो न'आव गैया अबाव थांखो माथो सुइस अफसो मबाइलाबो ओरैनोबा माथो बुङालासिनो बरावबो थाङा दाखालि जुमाय लोंनो थांनायावबो लोगोनियाव थांनो होननानै खिन्थालांदोंमोन दिनैलाय माथो जेबो खिन्थालाङासै खर' जागोनलै बिसोर गथ'फोरा आंखौ अबावबा थांदों खिन्थाना थांनांगौ ना बिमाफोरा टेनसन जायो फोजोंसारनो खिन्थालांदों खोमा सोंनि र' आबा फोजोंसार आबा फोजोंसार ओजों फैलाय मायो आयै लैथोस्रिया अबावबा थांदों ना मायो नोंखौ खिन्थानानै माथो न'आव गैया गावनि रुमावबो गैया आंबो बारा गोबाव जायाखैलै आयै न'आव फैनाया अबावबा थांदोंदां अबावथो थांलायखो आरो माथो फनाबो सुइस अफसो लोगोफोरजों थांदों खोमा ना गामियाव ओंखारलांदों खोमा दखानफोराव आबा फन हरनाय आं हरनायाव नायाखै माबा सुइस अफसो बुंदों माथो मबाइलालाय सुइस अफ खालामना लादों खोमा मानसिया आरो आंजोंबो रायजाबायना आंबो रागा जोंनानै रायबाय बिनिखायनो सुइस अफ खालामना लादों खोमा एखे नोंसोरो सानैबो एखे माथा गरमसो जेनथेन नोङो एसे मोजां जागौबाय दा नै बे सासेया जालायबाय नामा बेफोरबायदि खर' जाबायलै आंखौ नोंसोर सानैया दाबा अबाव थांदों खिन्थालांनो हाया नामा बियो आरो फनखौ मानो सुइस अफ खालामना लानांगौ गिनाय मोनोहाय हाजारबाबो फैगोन दे आयै नों माखौ इसेबां टेनसन लादों बिलाय जोंफोरजों रायजानानै एसे गाज्रि मोननानै सुइस अफ खालामना लादों खोमा दे मबाइलखौ दायो फैगोन बे टाइमाव अबाव थांदों बियो आंनियाबो आरो फैनायावनो मानायावनो ओंखाम संनायाबो एसे गोबाव जाबाय ओरैनोबाथ' आगोलो ओंखामबो संना दोनोमोन दिनै ओंखामबो संना दोनाखै बियो आंलाय ओंखाम संना दोनदों होननासो एसे गोबाव फैबाय गैया ओंखाम ओंख्रि जेबो संना दोनाखै अबावबा थांदोंना जुमायसो लोंनो थांबावदोंहाय आंहा बेखौसो टेनसन जादों दा थांनायाबा गामिथिंजाय एसे नागिरहैनाय एकदमबारे आंनिया खर'आनो गैलाहाय गुदुं जाग्लिजोब्बाय थां फैगोन खोमा दे आयै नों बांद्राय टेनसन लादों आरो जुमाय लोंनो थाङाखै खोमा दे नों बोरै मिथिगौ थाङाखै होननानै मानसिया ओरैनोबा माथा गरम रखम जाना दङ बियो फाग्लि जाना दङ सोर सेंग्रानि थाखायबा फाग्लि जादों आंनिबा जुमायसो लोंनो थांखादों बियो नङाबा मबाइलखौबो सुइच अफ खालामना लायामोन थां बेथ' एकदम मान सनमान थांजोबहोबायलै नोंसोर सानैया आंखौ मानो बेफोरबायदि नोंसोरो गावसोरनिखौल' सानो नामा नोंसोरो जोंनिखौ मानो साना मानो मान सनमान जानो नागिरदों नोंसोरो बिमा बिफानि अबा थांखो मबाइलखौ सुइच अफ खालामलायनानै बेयासो नुदोंना लोंनोनो थांखादों दे आंनिबा नङाबा मबाइलखौ सुइच अफ खालामना लायाथ' बे हाजार रायजाबाबो आंलाय माथो दाखालिनिफ्रायनो रायगासिनो मबाइलखौनो सुइच अफ खालामना लायाखैमोन दिनै मानो लाखो आरो मानो जेबो बुङालासिनो बाहेरायाव ओंखारलांखो बियो नङाबाथ' बुंखालांखायो फनावबाबोथ' आंखौ खिन्थायो आं उमुगबो थांनि तुमुगबो थांनि होननानै दिनै मानो खिन्थायाखै सुइच अफसो खालामना लादों मायो बै लैथोस्रि बुरैनिया एसेबां साहस नोंजों खारसन फैदों नोंसानियाव नों सगावसो दंना नों थांनांला नों न'आव थांनांला टिल्लु आं बुंदोंना नों जोंहानियाव फै नों ओमफ्राय रावनोबो खिन्थानाङा औ सना आं जोबोद टेनसनलै आं दा मा खालामनो नों जेबो खालामनाङा जिखिजाया नों खार होमबाबो नोंसानि न'आव थांथ'नांला नोङो मा होनदों
बियो नोंसानाव थाबाय थागोन नों थांबाबो थाङाबाबो रावबो बेफोरबायदि थानो हाया नों खारदो टिल्लु खार दाथ' जोंहानाव फैबाबो रामोन दादाया खिन्थाना होबा ओरैनोबाबोथ' बियो जोंफोरनि साइड नंखाया नोङो किसमिसखौ बेटारि गारियाव थिखांना हर नोंसोर गामिसिम ओमफ्राय नोङो न'आव थांखानांला नों खारदो अबावबा थांखानांला नोङो टिल्लु नङाबा आं थैगोन आङो नोङो बै लैथोस्रिखौ लाखिनाङा आं थैगोन टिल्लु आं नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा आं सुसाइड खालामगोन टिल्लु नोङो आंखौ एसेबां सिमां नुहोनानै बेफोरबायदि खालामबा जायाथ' टिल्लु नोङो जुदि लैथोस्रिखौ हाबा खालामोना आं थैगोन नों खारनोबा खार नों न'आव थांखानांला जागोन दे आं न'आव थांला नों मानो गाबदों नों गाबनाङा आं लैथोस्रिखौ हाबा खालामाथ' न'आव बायसान्स थांबाबो आं बेखौ होखारहरगोनसो नों नायबाय था नोङो न'आव थांनाङा होनना बुंदोंना आङो न'आव थांबानो दिगदार जागोन नोंखौ बयबो हाबा खालामनो होगोन नोंसोर सानैखौ जुदि हमनानै होयोबा मा जागोन दे आं थाङा दे न'आव नों गाबनाङा सना नों गाबनाङा नोङो आंखौ फोथाय आं गिबायसो दा आं गिबाय नों थांनाङा दे नों थांनाङा न'आव थांनाङा बै लैथोसि बुरैया नोंखौ नेबाय थागोन नों थांनाङा बियो थाङागौलाङि नों न'आवनो थांनाङा नोङो खार अबावबा खार र' आं दा इरामोन दादाजों मोजाङै रायज्लायगोन जेखिजाया नोङो गथ'खौ बेटारि गारियाव माबा होदो थिखांहोदो ओमफ्राय थांनो होदो बेखौ नों खारखादोसो नङाबा नोंखौ नागिरना फैगोन आंथ' थांखाया सानखादों रुसना नाथाय आब'आसो आंखौ रायहरदों ब्रा लिंहरथारदों बादे नोंसानि आब'नि बाथ्राखौ थांनाङा नों थांनाङा आं थैगोन आं दानो थैगोन है सना नों बेफोरबायदि मानो बुंबाय थादों आं थाङालै थाङा दिनै दोनथ'नाय आं गथ'खौ गारियाव माबा हरनि र' दिनै नाङा नों लाखिनाङा फनखौ लाखिनाङा नोङो आं गिबाय नों न'आव सिरि सिरि थांबा थाङालै सना नों मानो एसेबां गिदों थेवब्लाबो नोङो फनखौ दाननाङा नोङो जागोन दे जागोन दाना किसमिस नानि नोङो हारसिं थांदो दे आं नोंखौ गारियाव थिखांना हरनि नों गिनाङा नाथाय मानो आं हारसिं थांनो गियो आं हारसिं थांफेराखै आरो आं सिनायनो हाया मानो थाङा उनाव थांगोन दे आं दायो खिन्थागोन नोंसा आइनो फन हरनानै आं दानो थांथ'ला आं थांनो हाला नों जेबो गिनाङा आं नोंखौ गारियाव थिखांना हरगोन ना नों गिनाङा जेबो गिनाङा दा आं न'आव थांथ'ला दे किसमिस नों आंखौ गाज्रि मोननाङा नों थांग्रो आं माने थांनो हाथ'ला दा मानो माने सासे मानसि फैदोंनो जोंहानि न'आव आंखौ नागिरनानै आं दा बे मानसिखौ सैथारा अबावबा आंखौ बियो बुथारनोबो हानाय बेनिखायनो आङो दा थांथ'ला नोंखौ बुथारनोबो हानाय औ नाथाय नों रावनोबो खिन्थानाङा दे बे बाथ्राखौ जिखिजाया आं दा बे मानसिया थांबासो न'आव थांसिगोन दानो थांथ'ला आङो गारि हमनानै गामिसिम दोनहैनो होनोसै आङो लागिबा भाराखौनो 50 थाखा भारा होगोन 100 भारा होगोन थांनो हानाय नङा आं न'आव बबावबा आब'मोनाबो जबरदस्ति हाबा खालामना होगोन आंखौ लैथोस्रिजों आरो जुदि गामिनि मानसिफोरखौ लिंना लाबोयोबा बयबो बै लैथोस्रिनिसो साइड जागोन आंनि साइड जानाय नङा मानो होनबा आंबो बेखौ मोजां मोनोमोन 7 बोसोर मानसिफोराथ' आंखौ खाथाबनानैबाबो हाबा होगोन बेजों बेनिखायनो आङो खारखुमानायानो मोजां जामारगोन आं जुदि खारखुमायाबा आं बे जुलिखौ मोननाय नङा बै लैथोस्रि बुरैखौसो हाबा खालामनांगोन नानि बैयाव आं नोंखौ गारियाव थिखांना होनि गिनाङा दे नानि आं खिन्थाखागोन न'सिम दोनहैनो जुदि आंखौ दोनहैयाबा न'सिम दोनहैगोनलै नानि आं सिनायखागौ दे जागोन दे होमबा नों होमबा माला थांगोन दा न'आव आं दायो थांगोन बेलासे मोना जागोन दे होमबालाय थौ नानि थौ किसमिसखौ गारियाव थिखांना होनानै ब्लद खारखानोसै गुवाहाटियाव औ खारनोसै आङो अबावथ' बाजै टिल्लुआ मानो दाबो सफैला ना मायो बियो बाजै थांनाय खेबसे फन हरनानै लिंहरबावनाय मानो फैयाखै बियो दाबो खबरखौनो होनो नाङामोन आङो बबावबा खाराखैथ' बियो फैगोन खोनादे आयं आयै आं
मानो फैयानो बियो दानो मानो नोंलाय सोरजोंसो फैदों होनबालाय आं हारसिंसो फैदों आंखौ गारियाव थिखांना हरदों मामाया मा नोंखौ हारसिंसो थिनहरदों बियो ओमफ्राय अबाव थांदों बेलाय मामाया अबाव थांदों हा आयं मोनथिया जिखिजाया दायो थांगोन होननानै बुंहरदों आंनि सिगाङाव मानो बियो बेफोरबायदि खालामबाय दं आंखौ दहायनिफ्रायनो आङो नोंखौ नेगासिनो थिल्लु आंखौ फैनाय खोनानाय लोगो लोगोनो नों न'आव फैया जाना थाबाय थाङा आङो थेवब्लाबो थाङा आङो नों न'आव फैयागोलागै आं नोंसानावनो थाबाय थागोन आंखौ रावबो होखारनो हाया होखारबाबो थाङा आङो बाजै अन्नानै नोङो थिल्लुखौ खेबसे लिंहरबावनाय फन हरनानै मानो बेफोरबायदि खालामखौ बियो आंखौ फैनांगौ ना बियो आरो बाजै अन्नानै आंखौ नोंसानियाव थानो हो दे आंखौ थानो हो थिल्लुआ फैयाबाबो आं न'आव थागोन आं थिल्लुखौ नेबाय थागोन जेब्लासिम बियो फैया अब्लासिम नेबाय थागोन नोंसोर आंखौ रायनाङा दे अन्नानै आंखौ थांनो होनांला लाखिदो जागोन दे थौ न' सिङाव आंखौ निमाहा हो आं बेफोरबायदि खालामनो सानाखैमोन नाथाय आं थिल्लुखौ बावनो हायाखै दासिमबो बावनो नाजाबाबो अबाव खारखो साला बे थगायसुलाया आंखौ होखारमारनाङा दे नोंसोर रावबो आरो गासिबो मोननाङा दे आं थिल्लुखौ जोबोद मोजां मोनो जागोन दे नोङो ओंखाम जादोंना जायाखै ओंखाम जानाय लोंनाय उन्दुनाय आंहा जेबो सुखुआनो गैला मिथिगौ ना नाङा आंनो दा ओंखाम दै जेबो नांथ'आ आंनो थिल्लुखौसो नांगौमोन थांनाय बाजै प्लिज ना खेबसे फन हरबाव आंखौ नेबाय दं होननानै खिन्था होमबानिया फैगोन खोमा दे थौ न' सिङाव जागोन दे आं फन हरगोन फन हरनानै लिंहरबावनि र' मिथिला आरो फैयोना फैया लिंहरथार ब्रायबाबो लिंहरथार जागोन दे